Sikunang ada, sikunang ya. Hey, sikun cina kira nih, apa lagi sih dulu mau? Good night, bye bye, Lexi, bye bye. Ya kan sikung apa yang ini dengan time has kami yang leja hilang punya, hai kubu apa yang? Morning, gasukubang nih gasukubang kulum nih gasukubang nih kafir. Daya morning, 8 sampai time am, yang doainnya. Mana husband jun thangfaनानै marketआवहाय बेदर लानानै फैनो संनो नागिरदों र'। पियास होबाय आङो ओमफ्राय दहाय आं मार्केटआव थांनायखौ हाखु दाखु देखायनाय जायासै आरोना लोगोफोर। मर्निंबाथाय आंहा बिराद हाखु दाखु जायो। बेखौ सिगां हाबायाव लेदोंमोन टाइम हास्लाबैनि एवनाय जायाखैना बेखौनो थाइखौबो होफाबाय आं। जोंना हासबेन्डआ जाया दै ओमफ्राय आं बासिनानै जागोन आरोना बेखौ दायो। आंनि हासबेन्डआ जाया आरोना लोगोफोर माने गरसि जाया ओमफ्राय सबाय बिमा बायदिसिना जिनिसफोर जायाना बियो ओंखायनो आङो सङा ओमफ्राय आं जानो लुबैनानै मैया मोनायाव जाय मार्केट थांदोंमोन आङो गय फाथै लायनो थाखाय बेयावनो आं लाबोफादों आरोना ओमफ्राय मैयाथ' मोनानायाव टाइम माने मोनानायखाय आं सङासै गाबोन जासिगोन होननानै ओमफ्राय दिनैबो मर्निंआव हाखु दाखु जानानै आङो एवासै आरोना दा मोनाफ्राव जानोसै थादोंसै मोजांसो थाजासो नालाय जेबो गाज्रि जायाना बिदि जिनिसा आं जिखुनु बे थाइसेखौल' माने एवजानो होननानैहाय हादोंमोन आरो ओमफ्राय थाइसेल' हास्लाबनो हादोंमोन ओमफ्राय सानबायखि आं थादोंसै होननानैहाय ओमफ्राय दा बे हाखानायखाय बेखौ बेदराव होफाबाय आङो बेखौबो दा जानाय नङा आरोना बोरैबा नुसनबाथाय जाखानाय नङा रागा जोंखागोन होहोआबो आरो बेखायनो आं थाथोंसै बेदरा गोदौगासिनो दङ एसे जब्बानो जाबाय आरोना लोगोफोर आङोथ' एसे ग्रेभि टाइप दोनखायो नालाय आलुआ जा मोजां रुइखाबाय एसेल' नांसिगौ मोनखांबानो आङो टिफिनावहाय हायनानै लानानै थांनोसै आरोना दखान खुलिहैनोसै आं दखाननि माखासे जिनिसखौ दहायनो लांफाखानानै ओमफ्राय बे आइमोननि हटेलाव दोनदों आरोना ओमफ्राय आं खालि फैसा बेगनि मनाखौल' लानानै थांदोंमोन मार्केटाव फैखौनो लाबोफिनबाय दायखौल' लांफिननांगौ बेल'नो आरोना जल्दि थांनोसै स' लोगोफोर बिदिब्ला मोनग्रोथोंसै आङो एसे मोननैसो खामानि मावनानै लानि थाबनो बेदर संनायावनो नङाबा आंहा मानि थाब मावनानै लाबा दाहायफोर एसे रेजें जायो आरोना बेनि थाखायनो एसे गिसिफोरखौ लामस्रांजोबलांखादों आं दहाय ओमफ्राय एसे गांनै गांथाम बाखि थादोंमोन बेखौ लामला सानदोंमोन आरो बरननानै लामना दोनफिनबाय आङो दाहाय सानसुआवहाय जखन रेक्सन ओंखाम होनो फैयो बे समाव थिखोनानै गालांसै आरोना नङाबाथाय बेलासिबाथाय जखन निरा सिरिफिनो ना गस्लाया एकदम माने सुनाय बायदि गिसि जानानै थाफिनजोबो आरोना लोगोफोर बेखायनो थाब थिखोनानै दोननांगौ जायो स' संनानै लागोन र' लोगोफोर मोनबाथाय एकदम ब्लड लांखानोसै आरोना दखानाव ओमफ्राय आङो भिडिअखौ थांनायाव बानायलाङाबो जानो हानाय डाइरेक्ट दखानाव लोगो मोनहैगोन दै लोगोफोर स' बिदिब्ला नायलांबाय थाबानो जाबाय ब्लगखौ जोबजासिम नायनो दाबाव लोगोफोर दखानखौ रेडि खालामखांबाय नै बेनि बोराया दासो फैदों संखांना जल्दि आं जेबो भिडिअ बानायबोआसै डाइरेक्ट फैखाबाय आरोना नै फैदों आयौ दखानावनो जिरायबाय थानांसिगोनलाय माथो खालामनो खामानियानो बेनोसैबा लोगोफोर इरिनानैनाबो स्कुल बन्द आरोना गेलेगासिनो दङ लोगो दङ सासे बेजोंनो एकदम औ কি রে আজকে কাওয়া গিলা কি হইছে রে কাওয়া গিলা কাওয়া এত কাঁদতেছে যে পুরা ডাকল গাওগাसिनो दिनै मा जादोंथाय फाग्लाबायदि र'रा लोगो मोनसिगोन आइदै ओंखाम जानोसै आं लोगोफोर नानिया जाखांबाय ओमफ्राय नानिखौ दसे जिराय होथ'बाय आं जानोसै होननानै एकथा 10 जाबाय टाइमा दायो ओंखाम जानोसै दखानावबाथाय खहाबनो नागिरा आंखौनो
आं माने ओंखामखौ हाखु दाखु जाबाथाय जानो खहाबनाय मोना आङो ओंखामखौ लासैसो जायोना आङो हाखु दाखु जाया न'आव बयबो मिथियो आङो एकदम सब बयनिख्रुइबो लाटजा ओंखाम जाहोखायो आरोना बथल गोजाया मोनसे गोजौआव सिंखौ नागिरगासिनो दं बथल गोजा मोनसेयाव थांखांनानै जासाबलाबायनोसै दे लोगोफोर sana lagasero sana खौलाय मा देखायबाय थाबावनो लोगोफोर जाखांगबाय लोगोफोर जाग'नो हाबाय ओमफ्राय नानिखौ दसे उन्दुनो दोनबाय आं एकदम खारख्राव खारस्रिवबो बबेथिं थाङो नायस्लाबनोनो हाखाया ओमफ्राय मोनायावबो थाब उन्दुनो ओंखारोना उन्दै मानसि बिनि थाखायनो दसे उन्दुदो होननानै उन्दुनो दोनबाय आङो बनानै होबाय आं गोजांगानो रोङा दिनानो थान्दा Guna mau dikucapin nih. Mana boleh cakap high five. High five deh high five. High five kar. Mana high five kar. High five. Man mesti kan nama jaga adres. High five deh high five. Deh, noh nih. Hei, jangan mau dulu jangan ikut sumber. Jangan lah. Jangan. Jangan malah mana nih. Jangan honglang tersalah deh. Lah. Hongla hong tho trở lại đường đến sửa đi húp ra đẹp nè bạn nè wow good tao apel good tao jatuh good boy minggu nak mau dikucapin nih mana ribet gusu na bayar ufung nang lah cakap deh biar kan baru nasi siap kan jangan dulu lah namun bahu tersiu deh cakap macam Babble. Olu, dulu nasi leksuna. Mana kau? Apel sih cukup je. Apel lang apel. Apel sih cukup. Ibu nang apel ko, beko. Beko ni mencuri ko. Mami na bila deh, oli tanah ni tiada mami na. Bidin mami na, oli tanah. Ni apel ko, beko nang ko. Apel lang. Hey. Challenge nih kere, apa lah? Sekolah nggak ada, sekolah ya. Sekolah tu nak kere nih, apa lah sih dong mau nala. Nah. Dah ni sekolah nanti sangat. Macam minggu nala miksi kilele nih, miksi nongal lah. Sih dong mau. Kusasa. Megona mudai bohinane bidik gusum jabai dabai. Apela, wow, apela nih. Cai, ini ada? Wow, leksi apela. Cikela bisa celor kan je. Kuntu kirim je. Lombar kayak gini. Ini jatuh lah. Ya, tak dulu jangan tak. Awak dulu je santai. Bini aku ni isi ada ni. Dulu jangan santai, dulu siang we. Bye bye Lexu, good night, bye bye Lexu, bye bye, good night, bye. Apel bina kes flader ngamar orang tangsigo. Good night, bye bye. Sure, apel ni ya. Jauh, tang dek, jauh, kalau dek, get out, tang kada, numat tang dek, jauh, gila ang. थांबा नङा हाबाबो बै सैसे गुंदों ना बियो ना गोथार न'हाय दरखं लायगासिनो दं दा बे जोब्बा फैबावगोनसो बियो दंबावगोनसो दे आं होनबायना थाङा जमगासिनो दंबावो थांदो आरो गैला उन्दुदो गोथार बे साला जेबो जाथिनाय थांदो गेट आउट लाजिनांबो गोलैथार थांबाय बे सिखौ नुनायनि थाखायनो जाबाय ना माथो